थांनाय 1 मे खालि बड'फा रुंसारि जादों आरो बड'फाखौ बयबो बे रुंसारि सानाव मान होनानै बेखौ बयबो सिबिदों। दिनै भारतनि न'खर मन्थ्रियाबो बिनि नामावनो दिल्लीनि कैलास कल'नियाव बिनिनो मुर्ति गायसनदों आरो लोगोसे लामाबो बिनि नामाव दिक्लेयार खालामदों। दा बेबायदि एथ' गोथार फोरबोआव जायखौ बर' हारियानो मडेल माने बर'नि आइकन होनना बुंना लायो, रल मडेल होनना बुङो, बे बड'फाखौ दिनै सासे असमिया उग्रबादि, असमिया जाथियताबादि सासे सभिनिस्ट असमिया रनजित डेका मुंनि पाठसाला स्कुलाव मावनाय मास्टार, बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ टेर'रिस्ट होनना बुंदों। बेखौ माने सन्थ्रासबादि होनना बुंदों। बमा बारुदनि गेजेरजों गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव मोनसे माने भयंकर मोनसे परिबेस लाबोदों होननानै बे ससियेल मिडियायाव बुंदों, गावनि फेसबुक पेजआव बुंदों। दा जों बेखौ मोननानै आसरित मोनदों। दा जायखौ जोङो बयबो बड'फा होननानै बनायबाय, जाय बड'फा बर'निनो हारिनिनो दैदेनगिरि, जायखौ बयबो गनायो, दा दिनै बे बड'फाखौनो जुदि बेबायदि एथ' गाज्रि बुंनो हाबायब्ला बे बर' जाथिखौ अफमान खालामनाय जाबाय, बर' जाथिखौ हेव खालामनाय जाबाय। बेनिखायनो बे मानसिया बर' जाथिनि सथ्रु, बे रनजित डेका बर' जाथिनि सथ्रु। दा बेखायनो जोङो बे सथ्रु रनजित डेकाखौ जोङो केस होनाय जाबाय। दहाय जों क'क्राझार थानायाव थांनानै केस फाइल खालामनाय जाबाय, एफआइआर होबाय। दा जनजाति सुरक्षा मन्सजों लोगोसे जोंना बनसुनि दैदेनगिरि बिथांमोनाबो एफआइआर खालामनाय जाबाय। आरो मैया इतिमध्य ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनाबो केस एफआइआर खालामबाय। दा जों बिनि एगेन्स्टयै केसखौ जों बेयावनो दोनाब्लानो आरोबाव जों गुबुन गुबुन थानाफ्रावबो जों होगोन। आरो जोंनि जिबां संगठननि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना होजोबगोन गुबुन गुबुन माने थानाफ्रावबो। बेनि थाखाय जों थियारि जानानै दं। आरो लोगोसे जोङो बयखौबो खावलायो जे बेबायदि बर' जाथि सथ्रु बेखौ जोङो ल'लारै थानो होनो नाङा। दिनै जोङो बे माने सभिनिस्ट असमियाफोरनि थाखायनो, गरामि असमियानि थाखायनो, दिनै उग्रबादि असमियानि थाखायनो बर' जाथिया गोदोनिफ्रायनो नासयजाबोदों, हेव खालामजाबोदों, जेरावनो मोनो बेयावनो सै सै लै लै खालामजादों। जों जायगा मोनाखै मोजाङै, जों थांनानै थानो हायाखै मोजाङै, जों सुख सान्थि जोंखौ दोनाखै। दा जोंखौ बिदिनो हेव खालामदों, मुगैदों। आरो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिउ गोमानानै थांबाय, रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जानायखौबो दिनै सान्थि दोननो होला बिसोरो। दा एथ' गाज्रि, एथ' मुगैथाव। दा ओंखायनो जों दिनै दसे आगोल रनजित डेकानि जोङो फुथलाबो सावनाय जाबाय। दा जों बेनि गेजेरजों जों मिथिनो सानदों जेसेबां बर' माने जाथि बिरुदि, बर' जाथिनि हेंथा, बिसोर जाहाथे सथ्रुफ्रा मिथियो जोंनि सेन्टिमेन्टखौ, जाहाथे बिसोरो गनायो, रेसपेक्ट खालामो, बेखौ मिथिदों। ओंखायनो जों दिनै बिनि बेरेखा जोङो फुथला सावनाय जाबाय। दा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरखौ जेरावबो थाङो बेयावनो बे हारसा जाथिया मुगैबोदों, नेवसिबोदों, जोंखौ न'आव थांहोआखै, जाहोफायाखै, थाहोफायाखै, सुवा गोनां जाथि होननानै जोंखौ जेराव मेरावनो माने अत्यासार खालामबोदों। खाथिबा मारिबा म्लेस करिबा बुन्दामार होननाय बे रनजित डेकानि बंस', बे सभिनिस्ट एसामिस कलिता ग्रुपनि मानसिफोर, बिसोरो जोंखौ बिदि बुंबोदों, सिगिबोदों आरो सिगिनानै जोंखौ बिदिनो माने दबथायना जाबोदों। बेखायनो दिनैनि दिनाव जों बे बर'फ्रा गिग्रा मानसि नङा, गिया। जों अन्नायनि बेरेखा जोङो जुजिगोन, अन्नायखौ जों दिनै माने गादबगोन। दा जों खावलायदों। दा जों जायनाखि आफादफ्रा जों दिनै केस होबाय, बेनो साफिसियेन्ट नङा। जों केस होगोन। जों ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जों जायनाखि केस होबाय, बेजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों। दा दिनै बेखौ जुदि एरेस्ट खालामनांगौब्ला माने जों केस होनायनिल' दरखार गैया। आसलथे बेखौ गोसो जायोब्ला प्रमद बर'आ बिटिसि चिफआ इमिडियेट बेखौ दानो सेकेन्डआवनो बेखौ हमनानै लायनो हायो। आरो दिपेन बर'आबो दिनै गोसो जायोब्ला बेखौ हमनानै लायहोनो हायो। मानोना बिसोर गभर्नमेन्टनि मानसि, गभर्नमेन्ट मानसि जानाय हिसाबै बिसोरो बेनि सायाव इमिडियेट एक्सन लानो हायो। दा बिथांमोनहा माखौ नेनो हादों जों बुजिनो हाया। बे दाहालागै एरेस्ट जानांसिगौमोन। थांनाय 1 थारिखआवनो जिहेथु एफा गाज्रि कमेन्ट होदों, बे एफा गाज्रि खोथा बुंदों। दा बेखायनो बेखौ दिनै जेलावसो जों नुनांगौमोन। दा दिपेन बर'मोनहा, प्रमद बर'मोनहा मानो सिरि थादों बेखौ जों माने दिनै साननो गोनां जादों। दा जाय हक जोङो रायजो राजा आइ आफाफ्रा जोङो बे मुगैनाय नेवसिजानाय बेनिफ्राय जोङो माने। मुक्ति मोननांगोन, जों गोख्रों जानांगोन, जाहाथे जोंखौ मुगै मोना, जोंखौ जाहाथे जोंखौ हेव हेव खालामनो हाया। दा असमिया जाथिया माला फैया? बुंनो थाङोब्ला जोंनि बर' राजा दुर्लब नारायणासो 13 सेन्सुरियाव बै कायन'कब्जानिफ्राय सारगर बामन, सारगर कायस्थ लाबोदों। बे सारगर बामन, सारगर कायस्थनि गेजेरावनो दंमोन बे लन्दाबर, दन्दाबर, सन्दिबर, ओमफ्राय लोगोसे शंकरदेबनि बंस'। दा बेफोर बंस'निफ्रायनो दिनै शंकरदेबा असमिया जाथि मोनसे गथन खालामदों। दा दिनै बे जोंनि उनावसो थाफैनाय, आसामाव जोंनि जायगायावसो थाफैनाय, जोंनि राजा लाबोनाय बे दिनै बंस'आ जोंनि बर'खौसो सै सै लै लै खालामब्ला बे खुनु सैज' खालामथाव नङा। जों बेखौ सैज' खालामनो हाया आरो जों बेखौ जोङो स्ट्रं भाबै निन्दा खालामगोन आरो हायोब्ला जों आरोबाव बिनि गेजेरजों आरोबाव जोङो धर्ना बायदिसिना एक्सनखौ जों डेम'क्रेटिक लाबावगोन। दा आं मोनसे खोथा, आङो बिष्णु प्रसाद राभा लिरनाय लेखाखौ आं फरायनो सानदों। बे मा बुंदों असमियाफोरनि एगेन्स्टै? बिथाङा बुंदों, असमिया कृष्टि खवा, कला खवा, साहित्य खवा, संगीत खवा, नृत्य खवा, फ्राय हय कसारिफोरा धार लोवा नायबा कसारि आश्रय बा हहाय लै पोवा। माधव कन्दलिया प्रथम असमिया कविता पुथि रामायण लिखिছে কাৰ আদেশত? বৰাহী কছাৰী মানিকপাৰ আদেশত নহয়নে? সাতগড় বামুণ আৰু সাতগড় কায়স্থ অসমলৈ কোনে আনিছিল? কছাৰী ৰমাকান্ত মেচ ওৰফে নীল ধ্বজ খেন বংশীয় দুৰ্লভ নাৰায়ণ মেচে নহয়নে? যদি আজি বামুণ কায়স্থহঁতে ঘৃণাৰে তোমাক চৈ চৈ लै लै কৰে, ক'বা, বপাহঁত, এতিয়া আমাক হীন দেখি ঘিণ কৰিছা। একালত কিন্তু আমিয়েই তোমালোকক অসমলৈ আনিছিলোঁ, যাক লৈ আজিও অসমীয়াই গৌৰৱ অনুভৱ কৰে। সেই মহাপুৰুষীয়া কৃষ্টি, কলা, সাহিত্য, নৃত্য, গীত আৰু ধৰ্ম কাৰ আশ্ৰয়ত আৰু অনুপ্ৰেৰণাত ৰচিত আৰু গতিত হৈ অসমীয়া জাতি সঞ্জীৱিত কৰি আছে? কছাৰী হাৰীয়া মেচৰ নাতিয়েক নৰনাৰায়ণ নহয়নে? তাকে কৈছোঁ, কোনেও তোমাক অৱহেলিত কৰিব নোৱাৰে। যদিওবা কৰে, সি নিজেই অৱহেলিত হ'ব। সেইকাৰণে কওঁ শুনা, কছাৰী জাতি জীয়াই থাকিলে অসমীয়া জাতিও জীয়াই থাকিব। কছাৰী জাতি মৰিলে অসমীয়া জাতিও মৰিব আৰু লগে লগে পৃথিৱীৰ বুকুৰ পৰা অসম নামো চিৰকাললৈ মচ খাই যাব। কাৰণ বৰ্তমান অসমৰ কছাৰী প্ৰাচীন কামৰূপৰ পৰা কামৰূপীয়া আৰু আজিৰ অসমৰ आसल असमिया। बेखौ लिरदों बिष्णु प्रसाद राभा रचना सम्भार लेखायाव। दा बिनि पेज नाम्बारा जाहैबाय 948 पृष्ठा। दा बिदि गोबां लिरनाय दं जे असमियाफ्रा माला फैया, बिनि सोमोन्दैनो। दा आं बेफोर लेखाखौ गासिबो, "Some Important Quotations Regarding the Historical Background Bodos", बेयाव बर'नि हिस्ट्रिफोरखौ आं गासै लिरख'नानै दोनदों, बेयावनो मोनजोबगोन। दा बेखायनो जोङो जोंनि जारिमिना माने मुगैजानाय जों नङा। बे हारसाफ्रा जोंखौ मुगैनायनि थाखायनो, जोंखौ सै सै खालामनायनि थाखायनो जों आसामनिफ्राय गावनो होननानै जों ओंखारनो गोनां जादों, बायध' जादों। आरो बिसोरनि सै सै खालामनायनि थाखायनो, जोंखौ मुगैनाय, ट्राइबेलफोरखौ मुगैनायनि थाखायनो दिनै आसामा थुख्रा थुख्रा जादों, गावदों। आरो दिनै बर'फ्राबो बेनि थाखायनो गावनो नागिरदों। आरो बेबायदि मुगैनायनि थाखायनो, बेबायदि मुगैजानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै असमियाजों थाजानो गोसो जाया आरो असमियाफोरनि बेरेखा जोङो माने आलादा रायजो नागिरदों। दा बयबो रायजो राजाफ्रा बे असमियाफोरनि जेरै गरामि भाब, बे गरामि भाबैनो गरामि भाबनि बेरेखा जों गसंथानांगौ। आं बेखौ बयखौबो खावलायहरो।